ओइ लोगोफोर मिथिसार बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय नै दाख्लै जानाय रेलखौ सोलायलायबाय नै आउट खालामबाय फुरनामालखौ ओइ नै स्लिम जाना दं आरो फुरनामाला ओमफ्राय नै गोदान माला बे माराम खानाया ओमफ्राय नै ओरैजा हास'बाय आरो बेखौ ट्रिप सोनानै दा जालायगोन अल्डिं जालायनायखौ दा ससे देखायगोन आं नोंथांमोननो बिथाङा ERC दोगासिनो दं दे दो लगा हल्टु नायहौवा ओइ मा मारुबो नाजानाय नाखि नै सेसखान्थि दे वाव ओ खांख्राइ मोनदोंना खांख्राइ सैथ' माबैसे मोनखोलै मानै नागिरनायफ्रा बोथाबबायनो र' ओइ बा ना थुरि मासे मोनबाय खांख्राइ मानै ओइ बिरन बैयाव नाय ओइयाव ओइ माबा खामानिया गैथ'यैखाय खांख्राइ नागिरथ'बाय ट्रेन थाङाबा दा जागोन नै 3:30 ट्रेन थांनो नागिरदों नै बहायनानै माबा दोजोबखाबाय आरो फारसे जालायखांबाय जालायनायखौ आं भिडिअ खालामनो हास्लाबासै खालामनो मोनाखै दा बै खिजा मोनसे दङ र' बेखिजा जालायनायखौ खालामगोन र' दे गाज्रि भाषा रायलायनाङा दै मोजां हम दे ओइ आरो इंलिश कोई आसे ओइ इंलिश নাই বলবা सुरेन इंलिश नहीं बोलबा बिरन माबैसे मोनखो खांख्राया माबैसे मोनखो लान्थिया माबैसे दे सो दा सेरेबजों माबा नांगौ ओइ बे हाग्राखौ बोलाजोब दा सेरेबजों लोंहैनांगौ दोखोनो सेरेब लगत खाम खांख्राथु खेख्राथु आबो जानोसै ओरै फै अन्थाइ थाग्राफोरा फैना दै खेख्राथु खायथा बिस्कुट खाम आमी जाबाय ओइ नाय दे बे ओरै थांसै नों ओइनो हरदो ओरै हरदो नों मोननै हरदो मोननै आरो मोननै हरलाय सासेनो आरो सासे मोननै मोनसेल' हरदों ओइ जायामोन बे मोननैल' हरदो जाबाय जाबाय दा गारना हरदो मोनबेसे दङ मोननैल'सो गैला ओइ नैथि हर ओइ लाय गाहायाव थानायाबो लुगैबावनोसै बैनिया गाहायाव थानायाबो लुगैबावनोसै आयु फिसासा खुसिया बिरन खुसिया ओइया बाब्राबलायदों मा जागासिनो केकुरा আছে না সুরেন পারা বহুত মাৰিব পাৰে সুৰেনৰ গোটেইটো হাত সোমাই ওলাই দিয়ে लागोन दे बिरना सेरेब गोलानजों बाथैनि ना जाहैनांगौलै एथाय नया गोलाबाव नागिरबाव ओ फैदो ट्रेन थांबानो खामानि जासिगोन फैफिनदो नै 3:30 ट्रेना फैगासिनो दं बे ट्रेन थांखांबानो जों खामानि मावफिननांसिगोन आरो ट्रेनखौ एसे लानि र' नोंथांमोननो देखायनां हासु लांजोबगोनलै दा मोनाब्ला जोबगोन मानसिफोर हासुनाया होनबाबो खि गलाङा आरो खि गलांग्राया आजिखालि टयलेट जाजोब्बाय होमब्लाबो सोरबा खिना गालाङो बे हासुग्रायाव थब्लङाव सफैगोन सफैयाखै थाब इयाव जोबोद लासै होगोन बैयाव हासुनाय दं सिख्लाफोरबो सासेबो नुवाब्रा मासे खालिलै बे ट्रेनावलाय सिख्लाफोरबो नुवा माबो नुवा
গুড়াবিলাক দেখা নাই দেখোন ছোৱালী নাই বাল নাই ল'ৰাবিলাক আছে অকল ছোৱালীবিলাক নাই ভিতৰত সোমাই থাকে फैदो खामानि मावनोसै बा बोथाबना देखायना आं बिसोर मा खालामगासिनो दं हमगासिनो दं दाबो दे फैदो मोनबाय दा खांख्राइखौ नै लोगोफोर मिसिं सावग्राफ्रा नै बै बे काटिं मिसिं हास'ग्रा रेल हास'ग्रा नैबे सावग्रा गुदुं खालामग्रा बिनि उनाव आरो मा होबावोमोनथाय बेया बार' होगोन आरो दा देखायगोन दां नै बे माबाग्रा बैयाव लुन्दालाव थानायखौ स्लिप सैग्रा आरो बिनि उनाव ग्रेन्डिं मेसिन थाबावो ग्रेन्डिं मिनि लास्ट ओमफ्राय लास्टआव प्लेट मारिलांगोन दा बेखौ ट्रेन बारगोर हरबाय आरो फिसलेट मोननै माबानानै लागाव साबो मोनलांबाय माथो जोंना नै लागाव खामानिबो जाथ'वाखै साबो लोंखांबाय बिस्कुटबो जाखांबाय दाबो खांख्राइ हमगासिनो दङ दे मोजां हम उठाय दे फाथरथ' नै दहाय हल्डिं खालामनायखौ जालायनायखौ नै ग्रेन्डिं मारिबायानो ग्रेन्डिं जों दा जेकेट गानो र' जेकेट ভালো আছে তুমি লোয়ান डेन्जार जोङो माथो लायदा এটা এখানে দেখুন এটা এক লাইট দেখুন এটা হয় নহয় এনে আমাৰ বেছি হয় কম হ'ব আমাৰ লাগা হ'লে চুঙাটো অকণমান কম হ'ব Okay. Nothing. No tension. Without permission. একদম ওকে রাইড উঠুন করেছে না অধ্যয়ন করবি এই র কাটিবা তো কর কাটিবা তো কর এই বাইরে কেন আগে কাটা গেছে বুড়ি কাটা ওই আমার মানুষ আইছে বুলে তুলে যাব পারিব কোন আছে গরম হইছে বয়লার তো আরাম বয়লার তো লই যাব লাগিব या गरम गोजांबाय अर साइनसै दसे जोंहा बेदर हांनो मोजां जादों ना इयाव अ सिग्रेट लगायनोसै
सामानफोरखौ रोगाजोबहांबाय नै ग्रेन्डिं मेसिन मारिनायखौ लालाय जानाय नंला दहाय सिगाङाव नुखाबाय नोंथांमोना भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो गोसो गोथारै गावसिजोबलाबायना होदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय रोगागासिनो दं ओहै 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 होनलाय खेमसे सुरेन बाय बाय